हेलो फ्रेंड्स बोरो न्यूज यूट्यूब चेनेलाव गासिखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों बरमायाव। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जोबथेसालियाव थानो गोनां जानायखौ लानानै उदां खालामनो नांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारदों बाक्सा जिल्लानि बरमायाव। फैगौ 15 आगस्टनि सिगाङावनो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामाबा थाद'नाय गैयै सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै हुमखि होदों सरकारखौ। BTR गोरोबथानि दफाफोरजों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनो नांगौ होननानै बाक्सा जिल्लानि बारग' एनडिबि मावथिफोरा बरमायाव गोख्रों सोमावसारो। बाक्सा जिल्लानि बारग' एनडिबि मावथिफोरा आखायाव बेनार प्लेकार्ड बायदि लानानै रन्जन दैमारिखौ उदां खालाम, BTR गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुं, बारग' एनडिबिफोरखौ सोरखारि साख्रियाव थाबैनो थिसन बायदि दाबिखौ लानानै बरमायाव अख्रां गोमसार होदों। गुबुन फारसेथिं रन्जन दैमारिखौ उदां खालामनो नांगौनि दाबिजों बर' पिपुल्स कमिटि फर पिस इनिशिएटिभ आरो बर' वुमेन जास्टिस फरामनि खौरांगिरि मेल जुथुमो। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों BTRनि गुबुन सासे सागानगिरि थामहिनबा एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि गोख्रों दाबि खालामो। खौरांगिरि मेलाव मोन्नैबो आफादनि दैदेनगिरिफ्रा BTR गोरोबथानि मख'जाथाव सागानगिरि थामहिनबा एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय गासैबो सोद्रोमाफोरखौ थाबैनो उदां खालामनो दाबि दैखाङो। बर' गोजोन गोरोबथानि फारसे सनमान होनानै एनडिएफबिनि गासैबो सोद्रोमाफोरनो थिसनथाइ होनांगौ होननानैबो मोन्नैबो आफादा दाबि खालामदों। बबेखानि बे गासैबो दाबिखौ मानिनानै लायाब्ला थासारिया गुबुन महरै आगान सुरगोन होननानैबो हुमखि होयो। बर' पिपुल्स कमिटि फर पिस इनिशिएटिभ आरो बर' वुमेन जास्टिस फरामनि आफादनि दैदेनगिरिफ्रा। दावबायारिफोरनि थाखाय मोजां खौरां, मानास माहारियारि हाग्रामाखौ खेवना होनाय जासिगोन। महामारी कर'ना जिउसानि थासारिनि जाहोनाव बन्द जानानै थानाय मानास माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय फिन खेवना होनाय जासिगोन। फैगौ सेप्तेम्बर दाननि सेथि सप्तानिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास माहारियारि हाग्रामानि दरखौ फिन खेवना होनाय जासिगोन। बे बाथ्राखौ मिथिहोदों BTCनि दावबाय बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा धर्म नारायण दास बिथाङा। BTCनि दावबाय बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा धर्म नारायण दास बिथाङा हरखाबै बुधबाराव मानास माहारियारि हाग्रामायाव दावबायनानै खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायना होयो। मख'थावनादि मानास माहारियारि पार्कखौ बिथाङा गोदान महर होगोन होनना बुंथिनायजों लोगोसे मानास माहारियारि हाग्रामायाव जिप लाइन आरो गोलेर पार्क गायसननाय जागोन होननाबो बुंथियो। मख'नो गोनांदि BTCनि दावबाय बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा धर्म नारायण दास बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास माहारियारि हाग्रामाजों लोगोसे मावजि गेन्द्रि इक' टुरिजिमाव दावबायनानै कक्लाबारि फार्मजों लोगोसे BTRनि माखासे जायगाफोरखौ दावबायथिलि गायसनगोन होनना बुंथिबावो। क'क्राझाराव BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ गोरिब नखरफोराव नायगिदिंहैदों। BTRनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ मैया क'क्राझार जिल्लानि देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय बिसमुरि, जावलियापारा आरो बालागाव बासपारा गामिनि गोरिब सुबुंफोरजों सुखु दुखुनि खोथा सावरायज्लायो। BTR हालामाव निखावरि सिमा हांखोखौ फोजोबनायनि मिजिं लानानै BTRनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ उदालगुरि जिल्लानि दाब दाब थावनिफोराव दावबायना गोरिब नखरफोरखौ सुलाद लानायनि उनाव मैया क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव दावबायनानै सुलाद लाफैदों। बालागावआव बासपारा गामिनि नगर रायनि नखराव दावबायनानै नखरनि सोद्रोमाफोरजों जब कार्ड, PMY बिथांखिनि न', रेशन कार्ड बायदि मोनफुंनाय आरो मोनफुङैनि सायाव गुवारै सावरायज्लायो। खौरांगिरिनि सिगाङाव BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बुङोदि BTR ओनसोलाव फैगौ 15 आगस्टनिफ्राय गंफ्रोमबो गामियाव मावफुंगिरि सोद्रोमाफ्रा सानथाम नायगिदिंफैगोन। बे हाबाफारियावनो बर'आ बुंबावोदि रायजोआव गोबां जेंना दङ, जायफोरखौ खौरांगिरिफ्रा फोसावनांगौनि गोनांथि दङ। बिसायख'थिखौ लानानै जेबो गोनांथि गैया होनना रोखा फोरमायो। बासुगाव नोगोराव अजगर जिबौ हमदों। हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मासे 8 फिट गोलाव आरो 6 किल'ग्रामसो लिरथाय जानाय उट अजगर जिबौ बोखांनो हादों चिरांनि बासुगाव नोगोराव। बे जिबौ उटखौ नुनो मोन्दोंमोन नोगोरनिनो 4 वार्डनि थागिबि तापस कुमार शर्मानि न'नि सिलिंआव। खौरां मोननाय लोगो लोगो चिरांनि सासे गागि खौरांगिरि आरो मिथिंगाखौ मोजां मोनग्रा मुस्रि जयन्त देबनाथ बिथाङा हमनानै बोखांनायाव जाफुंसारनो हायो आरो बे जिबौखौ बासुगाव रेन्ज हाग्रानि मावख'आव गथायहैयो। बाक्सानि जालाखोन्दो जौगाखां मावखुलियाव जानाय दाख्लानाय हमनायखौ 24 घन्टा जायैयावनो लाबाय एक्सन। जुनियर इन्जिनियार जय दासनि हेंथायै सिट सुथाबग्रा मेसिन खावनायनि अजदाव BTC खुंथाया हरखाब बाहायजानाय हिसाबै साख्रिनिफ्राय बोख्लायनो थांखि लायो। मैया मोनसे आफादनि जै BTCनि मावफुंगिरि सोद्रोमा
राकेश ब्रह्मआ सोरखारनि जानानै मावख'सालिनि बिबानगिरिनि आखायाव एरख'लायखौ गथायो। लोगोसे मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनायनि राहा खालामगोन होननानै फोरमायो मावफुंगिरि सोद्रोमाया। जेब्लासिम नायबिजिरनाया जोबा अब्लासिम जुनियर इन्जिनियारखौ साख्रिनिफ्राय बोख्लायथ'नाय जायो होननानै फोरमायो मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। थारैनो दिनैनि बे समाव नुजाथियाखै जुनियर इन्जिनियार जयराज बिथाङा। ओजों साख्रिनिफ्राय बोख्लायनाय बिलाइखौ गथायनानै मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुङोदि जों इउपिपिएल दोलोआ जेबो जाहोनावनो BTR ओनसोलाव जाख्ल'नाय आरो सोबख'नायखौ जायगा होआ। जथुमाव मावफुंगिरि सोद्रोमानि अनगायैबो इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा नुजाथियो। बाक्सानि बर'लेण्ड कर्मचारी फरेस्टनि गिबि खेब गायसनथाय सान फालिदों। BTRआव प्राय 15,000 सोरखारि साख्रि मावग्राफोरखौ लानानै दाजानाय मोनसे आफाद बर'लेण्ड कर्मचारी मन्चनि सेथि बोसोरारि गायसनथाय सानखौ मैया बाक्सा जिल्लानि बरमायाव सानसेनि हाबाफारि लानानै बानजायनाय जायो। बरमानि बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फोथाराव खुंजानाय हाबाफारि लेखायै कर्मचारी फरेस्टनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि दीपक कुमार रामसियारिया। फरेस्टनि थाखाय जिउ खोमानांनाय गोसोखां खाम्फायाव बिबार बावजिनो फरेस्ट एबा आफादनि नेहाथारि नबेन कलिताया। बिनि उनाव दंफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लायो BTRनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। बिनि उनाव गौथुमनि सावरायनाय हाबाफारि जायो आरो बे हाबाफारियाव बेखेवनानै होयो बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महन सरगियारिया। सावरायलायनाय जथुमाव गाहाय सावरायगिरि महरै बाहागो लानाय बरमा जौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं बिद्यासागर रामसिंहारिया बुङो दि मावथिफोरा गावनि मावनो गोनां खामानि आरो बिबानखौ बुजिनानै सोरखारा लानाय हाबाफारिनि दाफुंनाय आरो जौगाहोनाय बिथिङाव मैखोमै बाहागोआरि जानो थाखाय खावलायो। सोरखारा होनाय बेथनावल' मुखुब जाना थायालाबासिनो मावथिफोरखौ समाजाव बिहोमा होनाय बिथिंजोंबो गोसो होनो थाखाय खावलायो। गुबुन फारसे गावनि मोननो गोनां मोनथायनि बिथिंजोंबो खौसे थानानै आवगायलांना नुजाथिनाय जेंना जेंगोनाफोरनि सायावबो समाधान खालामनानै लानो हायो होनना गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथियो रामसिंहारि बिथाङा। जोबथा खौराङाव दङ कुमारिकाटायाव मैदेरनि हाथाइ जब्द'। लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलिनि दैमाबारियाव SSB आरो हाग्रा बिफाना सिग्रोमनानै मैदेरनि हाथाइ थुख्रासेजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। मोनसे स्रोत सुलुंनि गेजेरजों नाग्रिजुलि खावलिनि बिहंगुपुराव थानाय SSB 24 नं बेटेलियना कुमारिकाटा हाग्रा ओनसोलारि मावख'नि मावथिफोरनि हेफाजाबाव मैया मोनाबिलि समाव दैमाबारि गामियाव सिग्रोमनानै मैदेरनि हाथाइ थुख्रासे जब्द' खालामनायजों लोगोसे मन्थुराम मुर्मु आरो सुनिल मुर्मु मुंनि सानै बिदा फंबायखौ हमनो हायो। SSBआ हमजानाय सानै सुबुंखौ कुमारिकाटा हाग्रा बिफाननि मावख'आव गथायना होयो होनना मिथिनो मोन्दों। कुमारिकाटा हाग्रा बिफाननि मावख'आव SSBआ मोनसे केस थिसननाय जायो होननाबो मिथिनो मोन्दों। बे समाव हाग्रा बिफाना हमनो हानाय सानै सुबुंखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो होननानैबो मिथिहोदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।